गिबि सेन्टाराव नुजाफैनाय गासै मिडिया पार्सनफोरखौ आं खुलुमनाय जासिग्रोबाय। जोंनि दिनैनि गुबै प्रेस मिट लानायनि गुबै उद्देश्यआ जाहैबाय जोंनि बे आइ आफा बिएम इन्सटिटिउट अफ पेरामेडिक्स क'क्राझार बिनि जे जोंनि जानुवारिनि एडमिसन सेसन बेयो जोंना जानो थांगासिनो दङ आरो जोङो बे एडमिसनखौहाय जागायगोन 15 जानुवारि 2024निफ्राय आरो जोङो एडमिसनखौहाय मार्च मान्थसिमहालागै खालामबाय थागोन। बेखिनिसिम खालामनानै जोङो जोंनि जिखिनि स्टुडेन्टफोरनि बे सेसननि क्लास जानो गोनां एडमिसन जोबनाय लोगो लोगो जोङो क्लासखौ स्टार्ट खालामगोन। जोंनि बे इन्सटिटिउटआ जाहैबाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों रिसार्च खालामजानाय। बेयो मोनसे नेशनेल डेभेलपमेन्ट एजेन्सि गभर्नमेन्ट अफ इन्डियानि। दा बेनि थ्रुयै जोङो बे इन्सटिटिउसनखौ रानिं खालामगासिनो दङ। जोंनिया फार्स्ट बेचआ थांनाय बोसोरनि जुन मान्थनिफ्राय स्टार्ट जादों। दा बिथांमोना दा मोजाङैनो सोलिगासिनो दङ। जोङो नैबे बेचनि 2024 नैबे जानुवारि सेसननि थाखाय एडमिसन प्रसेसखौ स्टार्ट खालामनो थांगासिनो दं आरो बेनिफ्राय जोंनिया बेयाव दा प्रेजेन्टलि जोङो सिगाङावहाय 8था डिपार्टमेन्टखौ रानिं खालामनो आखायाव लादोंमोन। नाथाय माखासे उसुबिदानि थाखाय जोङो मोननै डिपार्टमेन्टखौहाय स्किप खालामनानै दोनथ'दों। बे मोननै डिपार्टमेन्टआ जाहैबाय डिप्ल'मा इन फिजिय'थेरापि आरो डिप्ल'मा इन डायलिसिस टेक्निशियान। दा जोङो प्रेजेन्टआवहाय मोनद' डिपार्टमेन्टखौ लानानै जोंनि बे इन्सटिटिउसनखौ सामलायगासिनो दङ। बे मोनद' डिपार्टमेन्टआ जाहैबाय डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, डिप्ल'मा इन एसिस्टेन्ट नार्सिं, डिप्ल'मा इन फार्स्ट एन्ड पेशेन्ट केयार, डिप्ल'मा इन अपारेशन थिएटार टेक्निशियान, डिप्ल'मा इन आइसिइउ टेक्निशियान आरो डिप्ल'मा इन रेडिअलजि टेक्निशियान। दा जाय फरायसा बिथांमोनहा बे कर्सखौहाय सोलोंनो गोसो जानानै दङ बे बिथांमोनखौ आङो बे मिडियानि गेजेरजों गुरै खावलायहरदों जे नोंथांमोनहा थाबैनो बे सुबिदाखौ लाफैयो। आरो बेजों लोगोसे आं बेखौनो खावलायहरनो सानदों, थांनाय बोसोरावबो माखासे स्टुडेन्टफोरा एडमिसन लानो फैदोंमोन। दा एडमिसन लानो फैनायाव एडमिसननि जोंहा जिखिनि प्रसेस दङमोन बे जोबनानै थांगौनायाव बिथांमोना खबर लाफैदों, बेखिनियावहाय मोननो थाङाखै। बेखायनो आं फिन खेबसे बे मिडियानि गेजेरजों जाय बिथांमोना थांनाय बोसोरावबो एडमिसन लानो होनना फैदोंमोन मोनाखै, दा बे बिथांमोनखौबो फिन बे मिडियानि गेजेरजोंनो फिन खेबसे खावलायहरदों जे एडमिसनखौ नैबे जानुवारि सेसनाव नोंथांमोनहा लाफैनो हागोन। जोंनि बे कर्सआ 2 इयार्सनि। औ 2 इयार्सनि क्वालिफिकेसना जोंना 10+2 नांगोन। जोङो स्ट्रिम वाइसै जेबो डिफारेन्सियेट खालामाखै। आर्ट्स स्ट्रिम, कमार्स स्ट्रिम आरो साइन्स स्ट्रिम मोनथामबो स्ट्रिमनियानो बेयाव लाफैनो हागोन आरो जिखुनु 10+2 जानांगोन। इनटेक केपासिटि जोङो मोनसे डिपार्टमेन्टआव 25 खरि लादों। बेनिफ्राय इनटेक केपासिटिया जुदियोब्लाबो 25, जुदि सोरबाफोर स्टुडेन्टआ बबेबा डिपार्टमेन्टआव फुल जादोंब्लाबो माने गोसो जाथारदोंब्ला जोङो चान्सखौ होगोन, बिनि स्कपखौ जों होगोन। जोङो बिथांमोननि जे सोलोंनो लुबैनाय जों बेखौ जोङो नासयनानै दोननाय नङा, जों बे स्कपखौ होनो नाजागोन। स्पेसियेलि प्रेक्टिकेलाथ' जोंनि हस्टेलाव जाखागोन। ओमफ्राय प्लेसमेन्टनि जिहेतु खोथा बेखौ बयबो सिन्था खालामो नंगौ। जोङो जिखिनि स्टुडेन्टफोरा बेयाव लाफैदों जायफोर मोजां पारफरमेन्स खालामगोन जों बिथांमोनखौहाय प्लेसमेन्टनि बेबस्थाखौ खालामनानै होनाय जागोन। बे नङा जे जोङो बेयाव लानानै गोदाव सोराव खालामगोन, बिदि नङा। जोङो प्लेसमेन्टनि सुबिदाखौबो जोङो होनो सिन्था खालामगासिनो दङ। जिहेतु दासो फार्स्ट इयार थांनो नागिरदों, एग्जामा जानोसो थांदों। जेब्लानाखि बिथांमोननि कर्स डिउरेसना जोबगोन जों निस्सय लागोन प्लेसमेन्टनि बेबस्थाखौहाय। एडमिसन आरो मान्थलि फिसआ जोङो बेखौ गासिबो डिटेल्सखौहाय जोङो जाय एडमिसन लाफैगोन बेनो प्रसपेक्टासआवहाय हरखाजोबगोन। ओरैनो जोङो सोलिबाय थानायाव जोंनि एडमिसन फिसआ 25,000 आरो बाखि जोङो गासिबो डिटेल्सखौ जोङो जायखौ एडमिसन लाफैगोन बेनो हरजोबगोन। फन नाम्बारखौ जोङो नैबेयावहाय होखानो थागोन कन्टेक्टनि थाखाय। नैबेयाव दङ जोंना फैनांगौ। लकेसना जोंनि इन्सटिटिउटनि लकेसना जाहैबाय एड्रेसा गोजोनपुरि आरो खाथि खाला दङ जोंनिया गांजेमा बाजारनि अपोजिट साइडआव। आरो बेजों लोगोसेनो दङ जेरावहाय जोंनि इन्सटिटिउटआ दङ बेयो जाहैबाय रयेल एनफिल्ड श'रुमनि फार्स्ट फ्ल'राव। बिशालनि जोंना ओरैहाय जोङो खोला साइडजोंहाय दङ, डाइरेक्ट फैबानो मोनफैगोन। थेंक इउ। আজি আই আফা বিএম ইনষ্টিটিউট অফ পেৰামেডিক্সৰ পৰা
প্ৰেছ মিট সকললৈ মোৰ শুভেচ্ছা থাকিল নতুন বছৰৰ। তো আমি এছিয়া ডিচিঅ উইথ এছিয়া ডিচিঅ একাডেমীৰ এই কিহত আমাৰ নতুনকৈ এডমিশ্যন হ'ব ওলাইছে 2024 জানুৱাৰী মাহত 15 তাৰিখৰ পৰা এডমিশ্যন আৰম্ভ হ'ব। এই ইনষ্টিটিউটটো আমাৰ চেণ্ট্ৰেলৰ পৰা হয়, চেণ্ট্ৰেল ইয়াৰ ৰেজিষ্ট্ৰেশ্যন নম্বৰ হয়। তো ৰেজিষ্ট্ৰেশ্যন নম্বৰটো চেণ্ট্ৰেলৰ পৰা আহিব। তো এডমিশ্যন ল'বলৈ যিবিলাক ইচ্ছুক আছে আহিব পাৰে। ইয়াত কেইটামান কৰ্চ আছে, মেডিকেল লেবৰেটৰী টেকন'লজি, এছিষ্টেণ্ট নাৰ্ছিং, ফাৰ্ষ্ট এইড এণ্ড পেচিয়েণ্ট কেয়াৰ, ডায়ালিচিছ অপাৰেশ্যন থিয়েটাৰ টেকনিচিয়ান, ICU টেকনিচিয়ান, ৰেডিঅ'লজি টেকনিচিয়াन, এইকেইটা কৰ্চ আছে। ये बेसिक है, सेंट्रल गवर्नमेंट के साथ हमने टाई अप किया है। तो इन जो बच्चे लोग इंटरेस्टेड है इस कोर्स में वो लोग आके एडमिशन्स ले सकते हैं। अभी जनवरी से स्टार्ट होगा, इन लोग का एग्जाम्स दिसंबर को होगा, फर्स्ट ईयर का एग्जाम। 2 इयर्स का कोर्स है। फर्स्ट ईयर बेसिकली फर्स्ट 6 मंथ्स थियरी क्लास, इसके बाद प्रैक्टिकल क्लासेस। जो भी प्रैक्टिकल क्लास है वो हॉस्पिटल के साथ अटैच है। तो लेबोरेटरी जो है, DMLT जो कोर्स है, लेबोरेटरी टेक्नीशियन, फर्स्ट एड नर्सिंग, ऑपरेशन थिएटर और फिर ICU एंड रेडियोलॉजी टेक्नीशियन। बेसिकली लेबोरेटरी और OT टेक्नीशियन, ICU, रेडियोलॉजी, ये लोग को गवर्नमेंट मतलब नौकरी भी मिलने का चांसेस है इफ दे अप्लाई, क्योंकि ये जो रजिस्ट्रेशन नंबर है ये गवर्नमेंट में भी एक्सेप्टेड होता है। They can apply in the colleges, they can apply in railway, they can apply in the companies everywhere. तो ये सब ये लोग अप्लाई कर सकते हैं। फर्स्ट एड एंड नर्सिंग वो केयर है जो कि इमरजेंसी के टाइम पे जब पेशेंट घायल होके आता है तो इन लोगों को क्या क्या ट्रीटमेंट करना है वो फर्स्ट एड एंड नर्सिंग, असिस्टेंट नर्सिंग और टेक्नीशियंस लोग उसका कोर्स करते हैं। तो हम लोग अभी जनवरी से इस कोर्स का फिर से स्टार्ट करेंगे। फर्स्ट ईयर जो हम लोग का फर्स्ट बैच है वो अभी चल रहा है, क्लासेस बहुत अच्छे से चल रहा है। द स्टूडेंट्स आर अटेंडिंग ऑल दी क्लासेस और अभी जनवरी से स्टार्ट होगा तो दिसंबर में एंड होगा, यही है। और आप लोगों को इंफॉर्मेशन के लिए फ़ोन नंबर ये पीछे में दिया हुआ है, कांटेक्ट कर सकते हैं। और ये IFA BM हॉस्पिटल इसके साथ अटैच्ड है, इंस्टीट्यूट के साथ। हमारा जो फैकल्टी है वो डॉक्टर्स भी है, नर्सेस भी है और ICU टेक्नीशियंस जो गुवाहाटी से भी आए हुए हैं इन लोग को पढ़ाने के लिए। और प्रैक्टिकल एंड फुल एडवांस्ड टेक्नोलॉजीज अवेलेबल है यहाँ पे फॉर द दिस वन प्रैक्टिस। में ये बताना है कि ICU टेक्नीशियन हमारा गुवाहाटी से है जो कि ट्रेन करेगा इन बच्चों को फुल 2 इयर्स का, और OT भी फुल 2 इयर्स का कोर्स होगा। दे कैन अप्लाई इन गवर्नमेंट ऑल्सो एंड एज वेल एज मतलब प्राइवेट हॉस्पिटल्स जैसे GNRC हो गया या हेल्थ सिटी हो गया, गुवाहाटी का एग्जाम्पल, उन सब में भी अप्लाई कर सकते हैं। और हमारा प्लेसमेंट्स है कि इन लोग की क्वालिटी कैसे ये लोग एक्वायर करते हैं अपना नॉलेज उनके ऊपर से, and we will give them best training. मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइआफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइआफा मेडलाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोलॉजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइआफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोनायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइआफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन।
आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।